बिटिसिनि बिखायाव गंसेल' नायल' जाल' बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फरायसाफोरा गोबां सिमां मिजिंखौ सुजुनानै मुं थिसनफैयो। नाथाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मुं थिसननायाव गावनि सिमां मिजिंखौ दोनथ' फरायसाफोरनि जिउआनो दंस जानो थांगासिनो दं। बेखौ बयबो मिन्थिगौ आरो जों बेखौ बुंब्लाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। नांगौ समाव लेखा मोना, जानांगौ समाव आनजाद जाया, मोननांगौ समाव रिजाल्ट मोना आरो बेफोर गासैबो भाइस चेन्सेलर लाइस्राम लाडुसिनि थाखायनो जादों। भाइस चेन्सेलर लाइस्राम लाडुसिनि थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आक्रासु आरो गुबुन गुबुन आफादफोरा गुवाहाटी राजभवनाव होस्रि खावनाय हाबाफारि लानाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरनि बायदिब्ला भाइस चेन्सेलर लाइस्राम लाडुसिंखौ थाबैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय दिहुननांगौ आरो थाबैनो दायनिगिरि लाइस्राम लाडुसिंखौ एरेस्ट खालामनांगौ। लोगोसे आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मोजां रोखोमै सोलोंथाइनि बेबस्थाखौ खालामनांगौनि दाबिजों दिनै गोबां आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायलांनो हागोन।